नै दसना मोनसेनिफ्राय डाबल जाबाय नै Hello everyone, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। जों दिनै मोनसे जायगायाव थांनो अबाव थांनाय नुलाय? बार्थडेनि नै ओंखाम संनाय सोरनि बार्थडे? दिनै आंनि बार्थडे ओमफ्राय जोङो ओंखाम हैनो नागिरदों आरो बै लामाफोराव थानाय मानसिफोरनो बार्थडेनि नामाव। थुदो बिदिब्ला आंजों नायलांफादो नोंथांमोना। एक्चुअली आंनि बार्थडेया मैयासोमोन, बे भिडिअआ मैयानिसोमोन नालाय बाट आं इडिट खालामनो बानानै दिनैसो होनाय जादों। सान्दुंखा नायलाय। সাইডে বন্ধু সাইডে সাইডে কই খারে হইছো কার কাছে কি করতেছ আখানে দিয়া senang London dah.
Cake hoफैदों बिनानाव बिनानावनि लोगो दा केक काट खालामसिगोन Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Nailangdw Happy birthday to you May God bless you May God bless you Konçinle Next yang lawas sekarang Isa dulu Tadi kan Makasih lu buat bisa nunjuk nanti Miriam dah nunjuk sekarang Wawan cai Kau cakap mana kerja Birthday girl Goथाव नंगौ ना नङा कलेज गनानै दासो फैनो मोनदों बिस्रा लेट जाबाय दिनैहाय बन्द'सोमोन ना नोंसिना माबाबो बन्द' जायाखैना भिडिअ'आ गोलाव जानायखाय बेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट पार्टआव लोगो मोनगोन